बिथां प्रमद बर'खौ आगोल इमानुवेलजों खाम्फा बरगयारि बिथांजों रुजुनानै दिनै प्रमद बर' EM जानायखाय साबसिन जादों होननाया बाहाय जेबो जुक्ति गैया। जे मेट्रिकनि रिजाल्ट बे बिराद टप लेभेलाव थांदों, बे बिथांनि क्रेडिट होननानै बुंनाया बे गोरोन्थि जादों। न' बां गारनानै बेसेबां हाग्राबारियाव माइबारियाव उन्दुबोदों, दिनै बेबादियाव बोरै पार्सेन्टेज इमानुवेलनि दिनाव बोरै जानाय? बे समाव एबसुखौ लानानै सेंग्रा सिख्ला, उन्दै उन्दै स्टुडेन्टफोरखौ, उन्दै उन्दै हाइ स्कुल, एमइ स्कुलाव फरायनाय गथ'फोरखौ प्रमद बर' बिथाङा निजेनो लैहोर लैहोर खालि प्रग्राम, खालि प्रग्राम। शिक्षा सेतुखौ प्रमद बर'आथ' खालामाखै। दिनै गुन उत्सबखौथ' प्रमद बर'आ खालामाखै। दिनै बिथां प्रमद बर'आथ' निजा बबिया मा मावदों? जेबो मावाखै। रिसेन्टलि क्लास 10नि जे मेट्रिक रिजाल्ट, HSLC जेनाखि एग्जाम, बे एग्जामनि रिजाल्ट ओंखारदों। बे ओंखारनायाव दिनै चिरां जिल्लाया हायेस्ट पार्सेन्टेज पास जानाय जों नुनो मोनदों। दा बिटिसिनि एलेकानि रिजाल्टआ अलमस्ट मोजां, नाथाय बे मोजां रिजाल्ट जानायखौ, पार्सेन्टेज गोजौआव दावखोनो हानायखौ लानानै जोङो नुनो मोनदों माखासे निउस पर्टेलनि एंकरफ्रा बे क्रेडिटखौ दानि बिटिआर सरकार, इउपिपिएल सरकार बा बिथां चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार प्रमद बर'नि नामखौ लानायखौ जों नुनो मोनदों। बिथांमोननि प्रमद बर'नि दैदेननायाव दिनै इडुकेसना जौगाखांदों होननायखौ बिथांमोनहा क्रेडिट होनानै होदों एंकरफ्रा। नाथाय बे एंकरनि खोथाखौ आङो बुंनो सानदों, बिथांमोननि बे एसेसमेन्टआ गोरोन्थि जादों। दिनै बिथांमोना रुजुदों जे इमानुवेल बसुमतारियाबो बिनि मुसाहारि। दिनावबो बिदि पार्सेन्टेज जायाखै, 50-60 जादों। आरो बेनिफ्राय डेपुटि चिफ बै समनि खाम्फा बरगयारि बिथाङा एडुकेसन EM जादों, बे समावबो बेबादिनो जादों, 50-60 जादों। नाथाय दिनै प्रमद बर' सारा माने एडुकेसननि इनचार्ज EM हिसाबै बिथांनि दिनाव माने जे मेट्रिकनि रिजाल्ट बे बिराद टप लेभेलाव थांदों, बे बिथांनि क्रेडिट होननानै बुंनाया बे गोरोन्थि जादों। आं बेखौ गनायनो हाया। मानो होनना बुङोबा एडुकेसन सिस्टेमा आगोलनिजों दिनैजों बिराद सोलायबाय, सिस्टेमावबो सोलायदों। आरो बै समनि परिबेस, इमानुवेला जेला EM जायो, बे समाव आन्दलन जोबखांनानै बिटिसि एकर्ड जाखांनानै जास्ट सान्थिल' फैहांदोंमोन। बे समावहाय बेसे एबसु आन्दलननि दिनाव बेसेबांबा बोसोर फिथाजों लिंक गैया, न'जों सोमोन्दो गैया, हाग्रा बंग्रा माइबारि दाइबारि माने थाखोमानानै सोलिबोनाय समनिफ्राय फैनाय। दा गतिके बे समाव बोरै पार्सेन्टेजआ मोजां जानो, बेखौ बयबो साननो हायो। बै आन्दलन पिरियडखौ दिनै गोसोखांहरनांगोन। न' बां गारनानै बेसेबां हाग्राबारियाव माइबारियाव उन्दुबोदों, दिनै बेबादियाव बोरै पार्सेन्टेज इमानुवेलनि दिनाव बोरै जानो? दिनै बिनि नेक्स्टआव जेन'बा खाम्फा बरगयारि बिथाङा जादों, बिनि समावबो माने एसेबां माने माबा जाजोबाखै। आरो बे समाव एबसुखौ लानानै सेंग्रा सिख्ला, उन्दै उन्दै स्टुडेन्टफोरखौ, उन्दै उन्दै हाइ स्कुल, एमइ स्कुलाव फरायनाय गथ'फोरखौ प्रमद बर' बिथाङा निजेनो लैहोर लैहोर खालि प्रग्राम, खालि प्रग्राम हख्राव होबाय थादों, लामा जथेदों होननानै मा होनो रेलगारि जथेदों, ओरैनो नेसनेल हाइवे जथेदों, नामाव आन्दलन खालामदों, नमिनेल नाम मात्र आन्दलन बिथाङा खालामदों। बे समाव फरायसाफोरखौ बिसोरो सुख मथ' फरायहोनो हायाखैमोन हाग्रामानि दिनाव। अब्ला रिजाल्टआ बोरै मोजां जानो? बिनि बादैबो दिनै एडुकेसननि एग्जामिनेसननि जे सिस्टेम बहुद सोलायबाय। 50%आ दा OMR सेटआव जायो। येस एन्ड न' बा नों कारेक्ट नाम्बारखौल' थिग होनाय, बेथ' इजि सिस्टेम। आरो इन्टारनेल एसेसमेन्ट जायो, इन्टारनेल एसेसमेन्टआव मार्कफोरा मोजां फैयो। आरो बेनिफ्राय 50%ल' मेइन फरिखाया जायो। दा बे हिसाबै दानि पास जानायनि जेनाखि सुबिदा, बे सुबिदाया साबसिन, गोरलैसिन। आरो बेजों लोगोसे सर्ब शिक्षा अभियान मिसन एबा समग्र शिक्षा अभियान मिसना दिनै आसाम सरकारनि हेफाजाबै गुणत्सब सालायो। गुणत्सब सालायनानै दिनै पेरेन्ट टिचारनि गेजेराव कमिउनिटि पार्टिसिपेसन, जे स्कुल एसएमसिफ्राबो बिराद रल लानांगौ आरो स्कुलखौ मोजाङै नायनांगौ, बेंनांगौ होननानै बिथांमोनखौ गोबां एवारनेस होनाय जाबाय। गुणत्सबनि दारै रायजो राजाखौ, बिमा बिफाखौ स्कुलजों फोरोंगिरिफोरजों बिराद मोनसे परिबेस खालामनानै होबाय। बेनि जाउनाव दिनैहाय गोदोनि दिनाव जेराव स्कुलजों पेरेन्टसजों स्टुडेन्टजों लिंक गैयामोन, दानि दिनाव बे जिनिसा जोबोद मोजां। आरो बेनिफ्राय नों नायदो, दानि दिनाव। बे जेनाखि इडुकेसननि सर्ब शिक्षा अभियान मिसन एबा समग्र शिक्षा अभियान मिसननि दिनाव दिनै शिक्षा सेतु बानायदों। शिक्षा सेतुनि दारै गासिबो टिचारफोरनि बा स्टाफनि एटेन्डेन्सआ माने 8:30यावनो बे जिनिसा एटेन्डेन्सखौ बिसोरो अनलाइनै शिक्षा सेतुआव आपल'ड खालामो। दा बेनि जाउनावहाय गासिबो फोरोंगिरि, गासिबो स्टाफा दिनै माने सांग्रां जानो बायध' जादों, रेगुलार एटेन्डेन्स होनो बायध' जादों। गासिबो मास्टारा रेगुलार जानायनि जाउनाव रेगुलार क्लास लादों। गथ'फ्रा जेरैबायदि सोलोंथाइ मोननांगौ, बेखौ मोननो हादों। दिनै जुदि समग्र शिक्षा अभियाना बेखौ लायामोनब्ला मालाबाबो टिचारा हयथ' एसेबां रेगुलार जानाय नङामोन। दा बे हिसाबै आरो बेफोर खामानिखौ मावफुंदों दानि जोंनि जेन'बा स्कुल इन्सपेक्टरफोर, डिस्ट्रिक्ट एलिमेन्टारि एडुकेसन अफिसारफोर, ब्लक एलिमेन्टारि एडुकेसन अफिसारफोर, बिथांनि आन्दाराव मावनाय सर्ब शिक्षानि गोबां रोखोमनि अफिसारफोर, सिआरसिसिफोर, बिथांमोनहा स्कुल सुपारभिजन मनिटरिं खामानिखौ जोबोद मोजाङै मावफुंदों आरो फोरोंगिरिफोरखौ गाइड खालामदों, टिचार ट्रेनिं होदों। बेफोरनि जाउनाव दिनै एलिमेन्टारिनिफ्राय एलपि, एमइ आरो सेकेन्डारि सेक्सनाव, हाइ स्कुल सेक्सन, जेरावबो टिचारफोरखौ एलार्ट खालामनाय जादों, पेरेन्टसफोरखौ एलार्ट खालामनाय जादों, जायनि फलाव शिक्षा सिस्टेमा दिनै बहुद डेभेलप, परिबेसाबो डेभेलप आरो बे हिसाबै डेभेलपमेन्टआ फैदों। नाथाय आं बेखौ बुंगोन, शिक्षा सेतुखौ प्रमद बर'आथ' खालामाखै। बे माने जोंनि समग्र शिक्षानि बा आसाम गभर्नमेन्टनि बे मोनसे। दिनै गुन उत्सबखौथ' प्रमद बर'आ खालामाखै, बेखौ आसाम गभर्नमेन्टनि बुंनो थांब्ला चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मायानो गुन उत्सब सिस्टेमखौ लाबोदों। बे गुन उत्सबनि दारै एडुकेसन सिस्टेमा बहुद डेभेलप जादों आरो गुन उत्सबाव जाय जाय ए प्लास मोनदों, बिथांमोननो 25,000 25,000 एककालिन माने दान होनाय जादों। बे 25,000खौ मोननो थाखाय बहुद मास्टारा गावबा गाव स्कुलखौ माने बेनि माने मा होनो मेइनटेनान्सखौ, स्कुल सालायनायखौ, परिचालनाखौ बहुद माने डेभेलप खालामदों। स्कुल सिक्का परिबेसा डेभेलप जादों आरो बे हिसाबै दानि गथ'फोरनि जे पारफरमेन्स कम्पारेटिभलि, मोनसेया जाहैदों फरिखानि एग्जामिनेसन सिस्टेम सोलायनाय, प्लास मोनसेया जाहैदों गुन उत्सबनि दारै पाब्लिकफोरखौ एवारनेस खालामनाय, स्कुलनि प्रति माने नायनाय बेंनाय खामानिखौ जौगाहोनायनि थाखाय जोंनि दानि एकाडेमिक जेनाखि एटमस्फियार, बे बहुत हाइ लेभेलाव दा फैगासिनो दं आरो बे हिसाबै रिजाल्टआबो बे रोखोमै दा दिनै साबसिननिफ्राय साबसिन जाबोगासिनो दं। दा बेवहाय बिथां प्रमद बर'खौ आगोल इमानुवेलजों, खाम्फा बरगयारि बिथांजों रुजुनानै दिनै प्रमद बर' इएम जानायखाय साबसिन जादों होननाया बाहाय जेबो जुक्ति गैया। बियो माने बिथां प्रमद बर'खौ बाख्नायनानै पाब्लिकनि लेभेलाव मोनसे नाम खामायनानै होनायनि बादै जेबो जायाखै होननानै आं बुंदों। एंकर बिथांमोनहा बांद्राय बेबादि गोथौयै एनालाइसिस खालामालासिनो जे मा मा खारनाव दिनै फरिखानि रिजाल्टआ मोजां जादों, बेखौ बिजिरनानै नायालासिनो बिथांमोनहा बुंनाया थिग जायाखै। आंनि मथेबा बे बेलायाव जोंनि गभर्नमेन्ट अफिसार एडुकेसननि जेनाखि इन्सपेक्टर सारमोन दङ, डिअ दङ, बिअ दङ, सिआरसिसि फोर दङ, बिथांमोनहासो क्रेडिटखौ मोननांगौ। Credit goes to those educational officers. दिनै बिथां प्रमद बर'आथ' निजा बबिया मा मावदों? जेबो मावाखै। हय, बिथाङा एसे एनै खबर लायो, मालाबा स्कुलाव, एल पि स्कुलाव हाबनानै गथ'फोरखौ टेस्टिं खालामलाबायो। जायनि फलाव आङो मोनसे समाव होनदों जे स्कुलाव हाबनानै जुदि नोंथाङा बिदि क्लास लानो इन्टारेस्ट बा इएम खौ, सिएम खौ गारनानै नोंथाङा मास्टार एपइन्टमेन्ट लानानै मावबानो जाबायना, बिदि होननानै आं मोनसे समाव बुंदों। दा जाय हक, आं बारा बुंला बे मेटार। दा आनडिउ माने क्रेडिट खामायनानै होनो नागिरनायखौ एंकर बिथांमोनहा मावदों आरो आं बेखौ मालाबाबो एक्सेप्ट खालामनो हाया आरो बे पलिटिकेलाइज जादों आरो बेबादि जोंनि एंकर बिथांमोनहा खालामनो नाङा।